सासे लोगो गावसिनाव आलासि जानो लेंहरदों आरो जोङो बाव थांगासिनो दं। गाबोन सहैयो आरो थांगासिनो दं सानाव हाजो गाखोलांबाय सिगांना थांगासिनो दं गाबोन सहैया थांगासिनो दङ गोजाना जायगायाबो मथा मथि बिदिनो गामिनिफ्राय 1.5 किल'मिटार जागोन आरो दाखालि न'आव थानाय थांना नायनाय माबायदि सानाबो मोनानो मोनो जायगाखौ मिथिया मोना फाइनालि जों सफैबायानोसै ज'नो गासिबो दंजोबो लोगोफोरबो दं गोजान गोजान बहा जायगानि दं मोनसेया लोगो मोनलायजोब्बाय जों दसे दा जोङो नै थांनो ओंखारबाय माने साहा सुहा लोंखांबायना ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो दाबो मोनानोबो नागिरबाय ओंखायनो थाब थांनो नागिरबाय बोथोराबो जोबोद गुसु नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिननो आसा खालामो आरो नेक्स्ट